Hei Sonamoon, माबोरै दङ आरो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय हेपि दिवाली। माबोरै Sonamoon दिवालिया बम गावदोंना गावाखै सोर गावदों गावाखै ना सोर गावनो गियो खोन्थाहरदे। मोजांबाबो गाज्रिबाबो नै दसे सम नुजाफैलायबाय जों Sonamoon। ओमफ्रायथ' जाय नेनानै दङमोन जोंनि भिडिअखौ नोंथांमोना दसे सम होनाबाबो नायलांदो दे लोक्षिमोन। मोजां जाबाबो जायाबाबो दसे सम नायसाबदोहाय Sonamoon। दे होमबा Sonamoon बांद्राय बुंबाय थाथ'ला दसे सम भिडिअखौ नायलांदोलाय आरो खोन्थाहरदो बोरै जादों जायाखै दे। ओमफ्रायथ' थुनथुलिनिफ्रायबो हेपि दिवाली बयनिसिमबो। जोङोथ' आरो भिडिअखौ मैयानो बानायबायमोन नाथायबा हगारनो मा जायाथाय लोगोफोर। मैयाबा इउटिउबबो गेवा फेसबुकबो गेवा इन्स्टाबो गेवा जेबो माने जाखाया आरोना जेबो जाया नेटानो जाया मानोबा मा जादोंथाय। दा मोजां होनो होनना बानायखालायबायमोन मैया गैया होनोनो हायासै 12थाबाबो जाबावाखैसो सोरांबासो जाबाय आरो लोगोफोर। एखनबा मा जायो बुंनो हालालै लोगोफोर प्रब्लेमखौथ' माथो बुंबावनो ना। दे अब्लाबो दिनैथ' फैबायना जोङो। आरो जानो हागौ एसे मोनाबानो प्रब्लेम जागासिनो खोमा दासान्दि जोंना नेटा। बेखायनो हानायमानि थाब होनो नाजादोंमोन लोगोफोर। दे होमबालाय भिडिअ लोगो मोनसिगोन दे। लाभ इउ। लाइक मोनसे कमेन्ट मोनसेबो खालामहरबानो जाबाय जाय जाय नायनो मोजां मोनो। मोनाबाथ' आंबो माथो बुंनो हाबावनो ना लोगोफोर मोनाबाबो जेबो नङा दे। आंनि नायगिरि Sonamoonआ नायखागोन जाय मोजां मोनो। ओइ गथ' बेदर जागोनबो बोरैबा ओमफ्रायथ' नानि आफायाथ' मेल्ला बम लाबोखादोंना जा बुरजा लाबोखादों जोङो गावखौनो हालायनाय नंबावा। आदा बिनिफ्रायथ' मेथाइबो लाबोदोंनोथ' आइया माखासे दोनखुमाखाबाय नङाबा बै माबाया मिलिसाया जानो बिगोन ना। ओइसो बे मोनजागोनखाय जोंनो आइया बांसिन होखायो ओमफ्राय बे मा मोनजागोन एसेल'। बेनो खि होबाय बायो जोङो। बिमा गैयानोसो जा दुगि देखायने आफानि सायाव माखौबा। मानसियानो मावरियाखासो आफायालाय मा बिखौलाय जोंहासो आफाबो दं आइबो दं बेनालाय रावबो गैखायाने। होमबाबो जोंनि आफाखौ लानानै दुगिलै आदा बे आइयाथ' बुंदोंमोन माथो बेखौ गोजानावसो थिनहरगोनथ' आइया आइनि खोथाया सैथो जाखायो सानसे नायबायल' थानाङो जोंहालाय मा बेखौनो बिदि डिस्टार्ब खालामबाय थागोन। ओमफ्रायथ' ना बेखौथ' बमसो गावदेरनो लुगैदों आङो नाथायबा आदा ओमफ्राय बम गावदेरबा जि मोजां जागौमोन ने खम बाथावनो गाबख्रावगौमोन बियो। औब्रा नानि ने ओमफ्राय दाथ' आफा दङना बेखायनो गावदेरथ'नो हानाय नंला। आङो दिनै आगैमोनजों दिवाली मानायनो मोनसिगोन। आगै पिंकि सोमला आगै नोंसोर बमखौ गावबायानो नामा? जों गावबाबो नोंनोलाय मानो आब' मिलिसा? जोंहा गावखाबायथ' आरोबा बांद्राय गैखाला बमानो। दे जेबो नङा आगैमोन नों गावबाबो होमबाबो आं थरसे थरनैल' गावगोन नांगौबा बैथिं खाराबाथि सावहैनोसैथ' आगै पिंकि। आं थाङालै आब' नोंजों नोंहा थांबानो जाबाय बैथिं नोंनि लोगोफोर गैया होमबा? आफाया बुंदों नोंसोरजोंनो दिवालीखौ बम फुथायनो थाखाय आंखौ जेरावबो थांनाङा होनदोंमोन बेखायनो आं न'आवनो नोंसोर आगैमोनजोंनो सावनोसै सानदोंमोन बमखौ। आदा बेखौथ' ना बमजोंनो उरायनो गोसो जालायोना बोरैबानो। जों नोंजों सावालै आब' नोंहा हारसिं सावबानो जाबाय बैयाव। थ'द' पिंकि जोंहा बैथिं सावहैनोसै। आगै रथ' नोंसोरखौ आंनि आगैयावसो बायदि नङो आङो नाथाय नोंसोर आंखौ मानो सेर खालामोबा एसेबां अनो आं नोंसोरखौबो। एबार आं सोरजों बम फुथायबावगोन आफायाथ' आगैमोनजों गेलेनो थिनदोंमोन। आङो ममिता मोननावसो थांसैदां। आबै मिलिसा ओइ आबै हा मिस्टिखौ जादोंना जायाखै नोंलाय? नोंनि आफाया माबा खिस्रि लाबोदों जुलाफि लाबोदोंमोन मोनजाबाय दा आबै? गोदैसो मोनदोंहां जुलाफिखौ। माबा मेथाइफ्रानो गोदै गोबाब गोजा। जुलाफि मिस्टि गोदै गोबाब मेथाइ आबै आंथ' मोनजायाखैमोन। नै हा माथो नोमायालाय नोंनो होबाय होनदोंमोनलाय आरो नों जाखांबायबो होनदोंमोन। होमबा होआखै आबै? बहा आबै आं मोनजायाखैनो आफाया बिदि लाबोदों होनना मोनथियामोन आं। माने आइनो होखायो नालाय डाइरेक्टनो मालाय लाबोबाबो। नोम्फायानोथ' रानना जानो थाखायसो माबा लाबोखायोना आरो नोमाया रानथों होननानैसो होयो दा। नोंनोलाय हामा नायख्ल'ख्ल'नो होआखै जाखो ना बावगारदोंसो बेलाय फाग्लियालाय? मोनथिला आबै बाद दे आं जानो बाबाय मोनाखाबायबो ओंखाम जानोसैदां। मा मोनजाया बेलाय मा बाद दे र' आं थांना बुंहैनि आरो मा होआखै होमाराखै एसे ना बावगारखो बेलाय
गथ'नोलाय फुजा दिनाव बिदि मालाय बयबो जाजोबबा न'नियानो जाजोब्बायबा फिसा सानैथ' माथो बुरजा बुरजा होयोलाय बेलाय आरो नोंनो एसे थरसे मिस्थिखौनो होआखै बावगारदोंसोदांलै आबै आं दहाय बाथि लगायनो थिननायखाय लगायबाय थादोंमोन ना मा नाङा र' लायनि आं आबै मा मोनजाया फुजा दिनाव बिदि आबै जाबायलै नै रानि मिन्थिला आं आइखौ नुफेरैखायनो नोंखौहाय बायदि सानो नाथाय नों आंखौ सैया ना माबा बुजिखौनो मोना एखनबा सैनाय बायदि खालामो एखनबा सैयै बायदि खालामो आफायाथ' अनो दाना नाथाय नों हेपि दिवाली बयनिसिमबो औ बाबु हेपि दिवालीथ' आरो ओमफ्राय नायनाय बेसेबा जोंथि माथिजों जा समायजोब्बाय बेनोथ' आरोलै मादै आयै ओमफ्राय बै खनाथिंजाय जोंहा बाथि लगायाखैमोन लगायनानै दोनैया मानो इमि दहाय दोनैनो बावबायगोनहाय आङो थांनाय आबा नों दोनैनाय औ जागोन दे आयै ओमफ्रायथ' बम गावनोसै दै जोंहा बम गावनोनो गथ'आ दे गावबानो जाबाय ओमफ्राय बाबु बै जोंनि आलासिया बे आलासि गथ'खौबो एसे गावनायाव लाफाबानो जाबाय दे नाथाय बेखौ मानो मादै बेथ' सनानि फिसालासो आदा सानखौ डिस्टार्ब खालामग्राया नाङा दे बाबु फुजा बोथोराव बिदि रागा जोंलायनो बा गाज्रि मोनलायनो हामा दे जेबो नङा लाफा दे औ आबा जायख्लं जेबो नङा बेलाय गथ' मानसिना लाफा आरोलाय जि दावराव जायो जाया बे बाथो बेफोर खोथाखौ ओं नंगौ दे आरोबा फैथारबाय गथ'आ आंथ' नायै मिलिसा नानिखौसो फैजानो लुगैथारदोंमोन दानाबा गुमियाबो खामानियावसो दंमोन ना आं फन हरबा बिमा गदायनो हरबाय गैया फनखौनो हमखायाखै लोगोफोर खाथियाव फुजानि दल दामगासिनो नालाय नोंथांमोना बेकग्राउन्ड भइसखौ एसे इगनर खालामबानो जाबाय जोङो जायखिया भिडिअखौ बानायबाय आरो ना दावराव दावसिब्लाबो आरोबा बम गावनायखौथ' मा बुंबावनो दसेखौनो थाया साननिफ्रायनो गावबायानो थाखादों आरो ना लोगोफोर बेलाय अबाव फात्ता लाबाय बायनोसै नोंलाय दसे थांब्रबना लायनो हायामोन फैयानो गावनावनो सोंनानै नङा जोंनाव फैबाथाय गथ'आ थांबायोना बेबो स्कुल गोनांखाय एसे आंखौ फिखौ मोन्दोंमोन आङो बेखायनो थाङासैलां जेबो नंला आबा आरो माबायोबा फैजानो लुगैथारदोंबालाय गाबोन खेबसे लायबानो जाबाय हरसे थानानै थांथों आरो औ नंगौ दे जागोन दे आयै होमबा दे थांद' लगायनानै दोनहैग्रोदो थाङाबा खोमसि जायोना उनथिंजायबो आं बावगारदों बोरैबा औ दे आयै होमबालाय दा बे गथ'खौबो लाफानोसै आरो ना औ हा लाफादो आरो माथो जानो जोंथि माथिजोंनो समायफ्लेजोबथारबायहाय दिनैनि दिना नंगौ दे इमि ओमफ्राय थानतेरेसावलाय माथो लाखो नोङो गैयाहाय जुदि आबानोल' आस्थाम फिसा दाहोना लाबोबाय आङो जाबायना हा माथो गैया आंहाबो थांनाय जायासै सोरांनावबो बिबाय बायदोंमोन आं नाथायबा एसे खुरै फिसा माबा गिलाससो लाना फैबायहां आबै मिलिसानोसो फाइल माबानो सानदोंमोन आं लानो नाथाय फैसा एसे खम जानायलाय गैया लानाय जायासै दे इमि बिहामजो थाब्लालाय समायसिनबावगौमोन हा मानो फैयासैनो दिनैलाय हजोंनो माबा दिवालियाव थानोसैनोहाय बिखुनजोनाव सानाबायाबो बिहामजोआबो फैथ'वासै बिदिनो दावराव दावसि गन्डगल गाबोन सोरांबानो थांफिननांगौनो दा मा जाखो मा माखो गाबोनसो मोजां खोन्थानोसै होनदों आरो बाखि ओमफ्राय गासैबो थिगबालाय मोजां जाबाय न' औ इमि आइयाबा मानो ओंखारबोदियासै आइया गिनानै न' सिंनिफ्राय ओंखारासै इमि मिन्थिगौ ना साहा लोंनो लेंहरबाय आं दहायबो गैया फैया बम गावनाय खोनासंनानैनो बिखा गुलुब गुलुबसो मोनबाय थायोनोहाय माबा ओमफ्राय नोंनि आइया एसे हामनाय बायदि मोनबाय दा बिदिनोसै जुदि नै मुलि जायो डक्टरनाव लाङो बेमारफोरानो माथो उथियाबो आन्दाजबो मोना मा जामारदों लोमजानायल' जाबाय थादो आयु दे इसोरनि अननायाव थाबैनो मोजां जाथोंसै बेखौनोथ' सानो थाखा फैसाफोरासो थांजोबो नाथाय बेरामा हामबालाय जेबो नङामोन थाखा फैसा थांब्लाबो फोथायनाय लाखि इमि गासैबो थिग जागोन ओमफ्राय बै बाबु लंबारालाय मा होनबावनो आबानो फन खालामदोंमोन आं ओमफ्राय खिन्थाहरस्लाब मोनासै दायोसो खोन्थाहरफिनसै आङो सान जा मोजां मोनखाबायलै आं दिनै मानोबा मोनसेथ' दिवाली ना दिनैहाय आरो मोनसे जाबाय बे सनानि बिमाया एकदम बम बेरनाय बायदि बम ब्लास्ट जाबायलै दिनै नङा दालाय बम ब्लास्टसो जाबावबाय नामा
औ बिनिफ्रायथ' बे माबाया खिंख्रिया बे दंबावोसो जागोन र' बेबो हमजाखासिगोन बिमायानो पुलिसनाव फैनांखाबायबा बारा मोजां आएगा एबार साला जोंखौ सानैखौ बिराद थोम खालामदोंमोन ना बिसोरो बिराद जोंखौ एकदमबारे असान्ति खालामदोंमोन ना बिमा फिसानो औब्रा थुनथुलि दा मोजां मोनबाय दे गोसोखौ आङो एसेबाबो खमसे खम बिमाया दा हमजाबायथ' आंनि खुसिनि दिनै डाबल माने ठिकानायानो गैखाया आरोना माने गाज्रि मानसिया हमजामारबाय गाज्रियालाय बेसेथो सानबेसे देरहानो आरो बहा खारखुमानो बेबो ओंखारफिनखागोन बहा थाखुमाया मानो सान ओमफ्राय दिनै आंखौ मोजां नुदोंना मा बुंबावनो एकदमबारे वावल' आरोना जास्ट वाव थगायसै नामा गावहा थगायाखैथ' इस नोंखौ मालाबा थगायफेरनाय आं जिउआव लाइफआव मालाबा नोंखौ थगायफेरदों नोंनि खोथाखौ मोनसेबो दानफेरा माथो आं गासिबो मानिजोबखायो औ मानियाबा बोरै जानो नों आंनि फिसाय नोंबो आंनि खोथाखौ मानिनांगोन ओमफ्राय आंबो एसे मानिगोन र' नोंनि खोथाखौ जागोन दे आरो होमबालाय थुनथुलि गावाबा आंनि खोथाखौ एसेल' मानिलायो आरो आंहा बुरजा मानिनांगौ जाहैबाय गासिबो औ मानोना नों आंखौ मोजां मोनो अनो आंबोथ' थिग बेबायदिनो अनो ना अब्लाबो नोंनि अननाया एसे बांसिन जानांगौ आरो इस बा बुंनायफोराथ' ओमफ्राय ओइ मिस्टार मोनसे झामेलाथ' जोबथ'दों र' मा झामेलालै थुनथुलि बे सनानि चक्कराथ' दा जोबथ'दों नोंनि लाइफनिफ्राय नाथाय आरो जुदि सोरबाफोर हिन्जावनि चक्कर देनां फिउचाराव बिदि जाबावबा नोंखौ गोथां फबगोनलां बेरा ओइद नों फबबानो जाबाय गोथां ना नों मा खालाम गोसो खालाम आंखौ नाथाय आं बेबायदि जायाना माने जाखाला आरोना रावनिबो हिन्जावनि चक्कराव गैला आङो नोंजों जुलि जानानैलाय आरो सोरखौथ' मा नायबावनो दिनै आङो ओंलै गोसोफोरनालाय मा थिग देनाय जेरै आंनि गोसोआबो एखनबा फाग्लि जालायलाङो नोंनाबोथ' थिग बेबायदिनो फाग्ला गोसो जालांबानोथ' माब्लाबा समाव आच्छा गोसोआलाय आंना फाग्लाखाना नोंनि थाखै आंनि हिन्जावनि अनगालाय आरो आं सोरखौ अनगोन दिनै अके नों आंखौ इसेबां अनो आरोना होमबा अब्लाबो बिसास गैया न सान जालालै खि बेबायदि मालाबाबो मिस्टेक जाला आंजों प्रमेसबो नों नायनोबो मोनखाला गुबुन सिख्लाखौबो गुबुन हिन्जावानो जा आरो हाबा जानायफोरजोंबो बारा मा होनोमोनलाय बेखौ खायसेजों आरोना एकदम मेसेज माबा माबिफोर रायलायलाबाय थानाङा दै होजागोनसो आंजों रायलायनो गोसोबा नों नोंनि बिसिजोंनो रायलाय दै आं गिलायलाङो बांद्रायखौबा नंगौना जिउ जागोन दे आरो दानाथ' गोजानाव थांबा आंबो नोंजों थांफानांसिगोनसोलै हाबाब सना नों होमबा आंजों एसेबांबो थांफाथारसै आरो जेरावबो औ माथो सानदों नों एखनबा गायब जाब्रबो एखनबा बिदि चक्कर जायो खुनु भरोसा गैला मिथिगौना दानि जुगखौथ' माथो बुंबावनो आरोलाय जागोन दे जागोन दे होमबालाय सोरि आयु आंबो माबा बमाथ' जि गावबायहाय बारा थाबाय थालाहां बाहेरायावबो औ ओमफ्राय गोसोआव दंना जेरि गोदोहायसो जोंबो सिख्ला समाव खम बम गावनो एसेबो नोंथ' गिसिंथारबावामोन नाथाय मानसियाबो बहालाय बेनो बे थाबाय थानो समजों लोगोसे सोलायखायो नङा होमबा बेनोथ' जाहैबाय आबौ नों बम गावा आरो आंथ' बमखौ मा गावबावनो बाबु दा नोङो दादिजों गावदो दे मानो आबौ नों बम गावनो गियो आंथ' रकेटसो उरायहोबावो बा आबौ नों रकेटसो उरायहोबावो आंनि थाखायबो बमखौ बायखाबायमोन ओमफ्राय आं दिनै नोंसिनाव आलासि जाफैबायना आबौ आलासिथ' जाफैबाय र' होमबा दे दिवालियाव नों जोंजोंनो सेलेब्रेट खालामदो दा मा होनो लोगोफोर आं दिनै बारा नुजाथ'नो माने बोरैबा मोनबायलै आंना कार्टुनानो रिएक्सनानो बोरैबा बोरैबिसो ओंखारलाबायजोब्बाय फेसआनो मोजां फैला माने मोखां अबस्थायानो बोरै जालाजोबखोथाय मोजाङानो फैला दे जायखिजाया लोगोफोर ना बयनिसिमबो हेपि दिवालि थाबाय दै दायो मोजांफोर जाबायबायबा फैफिनसैलाय आङो आबै नों बम गावा आरो फैदो बम गावनोसै आं आबौखौबो लिंखाबायमोन ओमफ्राय आं हनै गियोसैहाय बाबु आं दे एसे गावसाबगौमोन नाथायबा र' दा दसे थाबावनोसै दायो दादिजों गावबानो जाबाय दे ओमफ्राय ओजों नोंसिनावबोथ' खम दिवालिनि नोंहाबो बायखादोंमोनदां ना एभेलेबेल दङमोन आंनावबो बमा आं ओमफ्राय लोगोफोरखौ लिंहरोमोन ना दिनैथ' आं नोंसिनावसो फैबाय ओमफ्राय फैनानै नों मोजां मोनदों औ आं हर थागोन नोंसिनाव दिनै आबै दे आं मोजां मोनदों नोंसोरजों थानो हर थानो बेहाय जेरै गथ'खौ हरसे लाखिनाय जेबो जानाय नङादां आरो दिनैथ' फुजाबो ना लाखिदो दे
आं नोंसिनाव हर थानो हागोन ना आबै आं गाबोन फुङाव थांगोन नांगौबा ओमफ्राय हजोंहाय नोंसिनासो मोनथिबा दावराव खालामफैयाथ' नङा नों रावनोबो खोन्थाबोमाराखै होमबा ओहो आं रावनोबो खोन्थायाखै बिसोर मोनथिखानायबो नङा जे आं नोंसिनाव दङ होननानै आबैयाबो आयाबो आयौ हाबाब दाथ' मोनाबायबो जोंबो बोरै दोननांबावनो नोंबो हारसिं बोरै थांनो दे थादो होमबालाय थेंक इउ आबै एन्ड हेपि दिवाली आरोबा दिनैसो आं फेमिलि गिदिराव ना सेलेब्रेट खालामनायखौ नुसिगोन जोंनाथ' एसेबांबो बिदि जाया माने फेमिलि मेम्बारा जोंना बारा गैयाना मामा आं आबैल'खा नालाय दा नोंसिनि आबै आरो नोमायानोथ' दालागै जेलावसो थांनो बावला बियो थांबाय होनदां आबानाव सोंनायबो जायाखै उन गाबोनसो खोन्थागोन होनबायबा मामाया नागिरबाबो नागिरथों दे माथो जानो आं दिनै डेडमोनाव आलासि जालांगोन हेपि दिवालीनि हय हय हेपि दिवाली ओमफ्राय सान बा जा समायदों हनै अख्राङाव एकदम माने रकेट गावनाय माबा माबि आरो औ बमाया हनै समायदोंबोलै नों गावा ओमफ्राय दायो गावो इनिफ्रायथ' आं रागा जोंबाना बेफोरबायदि बमजोंनो उरायनो लुगैयोलै मिथिदों सान है जाम्बि नोंनाबाथाय मारैबाखा मानसियानो आरो बे सना बिमाखौ माबायदि उरायहोआमोन नों दहाय सानदों नोंनि बिसि थुनथुलिखौलाय ओमफ्रायथ' दिनै गोसोफ्रा एसे स्रां मोनलायदों न' दिवालीखाय औ नंगौथ' र' जेरै दिवालीयाव सोरां होयोना थुनथुलि थिग बेबायदिनो जोंनि जिउआवबो सोरां जानानै थाबाय थाथोंलै खैफोद दुखु दाहा बेफोर गासिबो मा होनोमोनलाय फटाखाजों बमजों उरायजोबलांथोंलै ने औ आरो जोंनि अनलायनाया बेबायदिनो स्ट्रं जानानै थाबाय थाथों न' जागोन र' सान ओरैनो नोंनि नामा सानसोरां नामा नोंनि जिउआवबोथ' एसेसो सोरां थानांगोन ना बे सोराङानो जाबाय आं आरो नोंनि जिउआव स्रां लाबोगोन आरो नंगौना नों गैयाबाथ' आंनि लाइफआनो थुराखा माथो जाबाय र' दा बम गावनोसै जोंहा हेपि दिवालीनि ओइ हय आब' गुमै बाबा टिक्ला लागाव दे लगायना हो ओइ गुमै फैद' बम गावनोसै खाथ्रा बम गावखागोनलै जोंहा र' नैखौ लगायग्रोनि गावजोबलै बमा दे जों लाबोनायखौ ओमफ्रायो जागोन र' आब' दहाय पेकेटबा जोबखाबायानो आं लोगोफोरजों सावनाया आरोबा गुमै बायनाय दं ओमफ्राय आइया एसे लाबोदों आंथ' लाबोखाबायानो दायो सावनोसै जोंहा साथामजों है टिक्ला एसे मोजाङै दै ओमफ्रायो सावदो बेखौबो जोब्बाय बेथ' आब' आरो सावबावगोन दायो खेरेन्दाय बमखौ सावग्रोनोसै ने आब' बरियालै ओमफ्राय आइया गिनानै सिगाङावसो थांबावबायलै आइयाथ' गिनाया नांदो जानो बिराद गियो बियो दसे ओरैनो थासिगोन बे साननैसो आरोबा खाथियावबो फैदेरखाया मानसिया गिनांगौबोब्रा एसे बोरैबा नांदेर जानो बमाना बुस्थु ना आरो जेनेबा जों गावनाया नाङाबाबो मालायफोरनि गावदेरलाबायनायाबो फैजानो गिनांगौना आब'आथ' आखायावनो फोथायबावो जे गुमै नोंबोखौथ' माथो बुंनो सान बाथियाव दोननानै दायो गावगोन दै बरा इन्ट्रेस्ट नांखागोन मा गोसोखाङोब्रा मालायबा बयबो फुर्ति बम गावगासिनो दिवाली सेलेब्रेट खालामगासिनो नाथाय जोंनि न'नि सोराङानो जेन गोमालांजोब्बाय बे दिवालीयावसो बेबायदि जोंनि न'खरनि खुसियानो थांजोब्बाय माबोरै एफाबां बेबायदि जाखो जोंनि न'खरा गोसोआनो ना जानो लोंनो जेबोखौनो सुखुथारला आङो बोरैबा मोनजोबथारबाय आंखौ आदा नों जुदि खाथियाव थानानै नों मोजां मानसि जानायमोनबा जोङो दा एसेबाबो मोजां मोनगौमोन आइबो गैया नोंबो गैया खमसे खम जोंखौ साना नामा नोङो एसेथ' सानमोन जोंनि न'खराव माबा दुखु आरो दुखुल'सै नंगौ आयौ मालाय जा इन्ट्रेस्ट जादोंना होमबा हैद र' आं थांगासिनो है बादे ओंखाम जाथ'वाखै र' थांगौ अबावलाय आंबो गावोलै दानो उन्दुयो दानो ओंखाम जायो फाग्लि बुङो स्कुटि लाबोदोब्रा नै आं ओंखारबायानो जाबायलै फैदोल' उरायना नों बहा थांनो ओंखारदों दे होमबा लाखिथ'दे नों फैबाय था आं थांगौ नांला दे आं ओरै ससे थाबायलांसै नों बै जोंनि माबा लामासिम फैदो आं बुंदों नों बहा थांनो ओंखारदों हरथ'बाय नानि सिख्ला मानसिया बिदि बाहेरायाव थाङो नामा बेबो दिवालीयाव सोरबा जाला लोंला खथ' बिदि बाइक साखावनाय मानाय बहा थांनो ओंखारदों नों है आब' मा बुङो नोंलाय लोगोफोरजोंसो थांगोन दा आंलाय मालायबा खथ' बम गावसोदों सेलेब्रेट खालामदों बिदि खोमसि दरसि थाबाय थानांगौ नामा न'आव उरायना दुखु दं होननानै दुखु जाबाय थानो हायालै आब' गासिबो बे बावसोमजोबनो हाया मिथिबायना गासिबो खुसिखौनो
नों माबोरै बिदि बुंनो हाखो? आइनि सारादुखौनो खुंनो थाखा फैसानि एसेबां प्रब्लेम जादों, न'आव आइया थैलांबाय। मा बेबायदि नोंलाय? आरो बेरायनाय जानाय लोंनाय नोंहा बेफोरखौसो नांजादों? अब्ला सिख्ला बैसोआव बेरायखायाबा रंजाखायाबा आब', आइयाथ' थैलांबाय। बिनिफ्राय फैफिननो हाखालाना जों हाजारखि गाबमालाय, जों खुद्रिमालाय। बहा फैफिनगोन आइयालाय? आदायाबो खारबायसो आब', बेनो जोंखौ जेबो सानाखै। रायना सोबासिगोन आं नोंखौ दा थावनो। नंगौ, बिमा थैनायखौ नों बेफोरबायदि साननो एसेबां गियान अन्थाइ दिखाबायदि बाथ्रा बुंनो नों लाजियासै? नाय आब', आं दा जेबो गोसो गाज्रि खालाम गोसो गैथ'ला। ओरैनोबाबो न'आव जिरायना बिदि दुखु जाबाय थानो हाया बांद्राय। खर' साजोबो, माथा गावनो बायदि जाजोबो आंखौ आब'। बाय आरो एथ'बां माबाथारबाना आब', बे बाजैखौ बुङा मानो? बाजैनाव मेरला थाखा फैसा दंलै, खोन्थायासो बियो। न'निफ्राय बिहरबाय थायो, फंबाय फैयो मा फैयो, लोगो हमो। थां नोङो, थां, बहा थाङो थां। औ थांगोनबो आङो। आरोबा लेट जायोबा आंखौ फन हरबाय थानाङा, लोगोफोरजोंसो दङ आं खोन्थाखाबाय। माबायदि मानसि जालांखो बेलाय? एसेबां गोसो गाज्रि। Happy Diwali ayo. Ayo एसेबांबो गावला दे, थेवबो मोनफा मोननै थरनैसो गावबायलै। हा जाबायसै हा माथोना। ओमफ्राय माबा एकदम स्वीट दहाय आं लाबोनाया हाथाइनिफ्राय, बेखौ साहाजों गोथाव जानोसै बिमा फिसा सानैजों। आलासिबो सानैसो लिंहरदोंमोनहां आंनि लोगोफोरखौ, फैगोन बियो दा। आयो ओरैनोथ' आङो ओजों आफामोननावसो हेपि दिवालीखौ खालामोमोन, नाथाय एबारावथ' जायासै। दिवाली होनबाथाय गोसोखाङोलै, दिवाली खाथियावनो जों लोगो मोनलायदोंमोनलै हाथरखि। बिनि एसे उनावनो नों आंखौ नागारनानै थांफिनलायबाय। गोसोखांबा बोरैबा गोजांस्रिउल' मोनफिनोलै आयै। दिवाली सम फैब्लाथाय आं हाथरखिखौनो गोसोखांफ्लांबाय थायो। सोरगोनिफ्राय जोंखौ नाहरगासिनो बे आबा, नों सिन्था दाजा। दिवालीयावबो नोंखौनो गोजौनिफ्राय उइस खालामहरखाबाय बियो, हाथरखि बिहामजोआ। आंथ' बिहामजो गोदानसो स्राय मेगन खेबखुमागासिनो, गावहाबा फसायना फसाया। बाराबा नों गोसोखांबाय थाबा हाथरखिनि आत्मायासो फैलायलांगोन बियो। हामा आबा बेफोरबायदि गोसोखांबाय थानो, थैनानै थांखांनायखौ। आयै मा बुंलाबायोरा? गोसोखौ गुबुन खामानियाव बाहायब्ला आबा, बिदि गोसोखांनाय फैब्ला, अब्लानियानो नों बेखौ बावगारलांगोन ना। आयै माथो खालामबावनो ना। आंहाबो लोगोफोरा लेंहरदोंमोनलै। हामा आबा बेबायदि बोथोराव जेराव मेराव थांलाबायनो, आं थाङोहाय, थांनाङा नोङो। ओरैनो दाख्लैसो थिग जानाया बावाखै। आयै ओमफ्राय दा अमा बेदरा एवदोब्रा, बरियाके फ्राय जानोसैलै दिनै। आंसो एवनो सानदोंमोन, नाथायबा गावनो एवनो होनबाय। औ आंबो गोथाव एवनो रोङोना। दे बिमा एवनायखौनो जादो र', आं एवबाय थानोसैबोहाय आबा। आंबो दायो होगोन, आखाइ फारनै लालायलायनानै गावबावगोनसो आङो। बमा दोनहाय आबा दोन, उन्दुनायनि सिगां थिगसे थुम गावहरनि आङो। आयै जोंहा सानैजोंनि इन्ट्रेस्टफ्रा ने, गुबुनखौलाय आरो मानो नांबावगौ। औ आबा, ओमफ्राय दाख्लै मेलायाव बासन गोदान लाबोदोंमोनहां, बेफोरखौनो एसे बाहायनायसै माथो, फाथलाथार बासन लाबोनायाबो। बेफोरावलाय माथो बायोब्रा आयै, नख्लि बायदिसो बोरैबा गेलेग्रा बायदिसो। एकदम मोजां नंखाथारा मेलानि बुस्थुफ्रा माखासे, अबेबा डेमेज जानायफोरसो थाबावो। बयबो बायो नालाय, एसे बायनो लुबैयो आरो मा, दामाबो एसे खमाव हगारो नालाय। आथोलै आयै माथो बेफोरखौ, बायथारनोबा एसे मोजांखौ बायब्रा, माने दखानाव थांनानै बायबानो जायोना। नोंलाय हौवा मानसियालाय मा मोनथिनोसै बेफोरखौलाय, जोंसो मोनथिगौ दा। आरो फैसा थाखानिबो प्रब्लेम थायोना, आबा बायनो होनबानो हाया। बासन मालाय दाम खमनि मोनगोन सानद'। लाइफआवनो हारसिङानो जासिगोन आरो, जेखि माबा फुजा फै मा फै ना। आंनोबो गुबुनखौ गनाय खालामालाय, बेखायनो आरो बिदि। गाबोननिफ्रायसो एसे बेरायहैलाबायनो हाफिनसिगोन आङो, दिनैबो थांथ'ला दे, आइया दा थांथ' होनबायना। आफामोननावबो खम गावगासिनो बे दायो, ओरैनोथ' आफामोननावबो थाङिया गोबावखासै आङो। थाङालै आङो, बाराखौबो बायो आंना।